예수 할렐루야 예수 할렐루야 다 준비되고 मा थांखि लाना फैदोंमोन? आंनि थांखियानो जाहैबाय फिसाइफोरजों नांलायनानै आं मालाबा समाव नों बुथारना थैनो नागिरदोंमोन? आं बुथारना थैनो नागिरदोंमन आं मालाबा समाव फासि नांनो गोसो जायोमोन ओमफ्राय मालाबा समाव आखाइ हानानै लानो गोसो जायोमोन थैनो लुबैयोमोन अ दे नोंखौ आं बिनोसै दा इसोरनि मुङै बिनाय जासिगोन बेनिखायनो अनजागाफोर बे समाव आं इसोरनि थाखाय मेथाइ आलिया नाजारि जी सिनेमा आलिया आलिया आलि लाई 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 जी जा जी जा जी जा जी जा जी आं बिनानै होनाय जासिगोन नुनाया पावार खम बिसोर अननानै खोमा आरो मेगन जायफ्रा खोमाया मोजां खोनाया मेगना मोजां गावनि मेगनखौ आखाइजों होनानै ला आं बाहाय दांगोन खोमाबा खोमायाव होनानै ला जायहा खोमाया उसुबिदा खोमाखौ हमनानै ला मेगना मेगनखौ दांना ला खोमाब्ला खोमायाव आखाइखौ होनानै ला मेगननि प्रब्लेमब्ला मेगनाव आखाइखौ होना ला आं बेहाय नोंनि बे आखाइ हांखोखौ नुनानैसो आङो दांगोन खर'ब्ला खोमाब्ला खोमायाव दांना बिगोन मेगनब्ला मेगननि आं मेगनाव दांफाना बिगोन बबेनि प्रब्लेमखौ आं बाहाय नुगोन नोंनि आखाइ हांखोजों एसे आंनो हाबनाय जायगा होनो बेयाव एसे फाक खालामनानै आगदाजों मेगनखौ दांदो आखिजों खोमाखौ दांदो अब्ला आं बाहाय बिनाय जासिगोन अनजागाफोर बे समाव गोथारजों मेथाइखौ खन नोंसोर गोथारजों मेथाइखौ खनना हो आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर अफोरबो जाय मेगनखौ नोंनो दादोंमोन जाय खोमाखौ नोंनो दादोंमोन गासै अंगमानिया नोंनि गोथार आखाइजों दाजानायमोन आंनि बे लोरबां खोमाखौ लोरबां मेगनखौ नों गोख्रों खालामदो अ फोरबो नों मावनो हायै जेबो गैया जेरै नोङो बेंगा बेंगिखौ खोनाहोदों मेगन नुयैफोरखौ गुरु खालामदों बिसनि सायाव गोजौसिन थारनि बोलोआ बिसनि सायाव साजोबगोन